husungdi sikok hapakani nogo norsa saiman chung saimanti saimai yatei salbrum chini laibo kwbangma sikok rok habui dong जोंखौ वानसुगु ओ चिन्थानि पुलिस दङ चिन्थानि आर्मि दङ चिन्थानि नगनि अक्रा रक दङ चलारक दङ जोंनो मोरगै दङ जोंनो काटेरि दङ चिनि प्रपार्टी रंनो बेबांनो जों नायकलुइ दङ हरबो जों जेकुनु अंखो जों सिजानाय केबो चिन मानि कुन्दिनो खगैमिया किन्तु सो साइमान ननो सोंगिया उइनो नों साइमिया सिनि गोबांमा सिककनि नग हाबै दं बाहायके फायदि जों नायलायनो पुइलानो वंति सिकक अब पुइलानो नाम्बार 1 सिकक अमो एमन सिकक nini bobishot nini thinang no so bo khogui dong nini life nini langmani khaksang mano khogui dong abongkha chini je social media especially जों जे mobile phone rongni bisingtei internet ni bisingtei podrai pot जों खबर नायो podrai pot technology नायो podrai pot advertisement नायो cinema नायो किन्तु अबरंनि bisingtei emon फोरोंमुं emon agenda chini life हाबै दङ abo actually तिरुक खे जोंनो खाकसांमा करि खाइ दङ For example, संसाराव दाबो एमन फोरोंमुंगै दङ जे लांमावो सुदु रां पुइसा मानि खोनै गोबां खांगासिमसो जों दंथ'बै मानाय दाय आबरनो तैमां जों काफारलायै रिफ्रिगलाय दं दाय आबन दादै तामों गांगे गोबांमा इभेन बिहिगु साइरो कागलायो बसा बुमा बुफा वालाय सुगलाय फायो किन्तु अबाहि वानसुं बियांनि फायके साबो जोंनो साकाबा जे चिनि लांमाव खाकसां मांनान बागै अ संसारनि मानि खोनैनो बायखेसिमि लेटेस्ट आइफोन मांखासिमि चिनि रां कोटि कोटि दंखसिमि जों खाकसांनि माना जों एक्चुअली अबो बेबांनो ताताल खबरसे जोंनो सालब्रुम गोबांमा ताताल खबर जागो गोबांमा सरकारनि सामुं रक जे सयकेसो खाइजे गया किन्तु आबनो काहाम हाइके फुनुक जागो चिकन न कतरके फुनुक जागो कतन चिकनको फुनुक जागो असमनो कुफुरको फुनुक जागो आबन दातै चिनि फिलसफी चिनि दार्शनि एफेक्ट दङ चिनि खाकसांमा खगजगै दङ चिनि नुखुंनि खाकसांमा खगजगै दङ चिनि समय खगजग दङ जे समय जों चिनि बोसाबोतैनि बागेरनानि नुखुंनरनानि हामजखमारनानि बुमा बुफाबाय बोसारक थानजाका तंनानि हलानि जिनिसो काहाम वानसुंनानि पयतनो काहाम खायनानि आबा हाय जिनिस रक चिनि गोबांमा वानसुं दङ किन्तु अ संसार जों नासके बिजि के तनो चिनि बेबा खाकसांमा खगजगै दङ इभेन चिनि थानि जरा पर्यन्त करिखा जरा तंगैबो करिखा नग खरकसा 4-5 जन नग तंकांके खरकसा ताइ खरकसा जतन हाकसाल जतन जानि जा फोन बाय बिजि जतन जानि जा सोशल मीडिया बाय बिजि जतन केनके खरकसा ताइ खरकसा बर नासिगिसि तंगिया जों साइमानो आरो जों तामों गांगे चिनि जरा खगजगै दं चिनि खाकसांमा खगजगै दं बररक सो चिनि गोबांमा जिनिस चिनि वानसुमुं काहामरक खगजगै दं आं गामिरबो थांकांके आगि सरायफ्रु जों नुगो नक्सना करनि बरगै मालायो सारिगो वाल मालायलायो थाइपुं बुसलै यगै चालायो बेल रुगै चालायो थाइसुक मोखै चालायो कुथुमलायो सारिगो कक्सालायो किन्तु ताबं दिना जरा करिखा आगि जों गुलाब रक हारि रक नै थंलायो तै यगलायो क्रिकेट थंलायो सालजा किन्तु ताबं दिना माहाय करिखा चिनि सिकला रक गोबांमा संसारनि तंथकसा थंनो रुथाना रुथारै बर दुखु जक्लाय थांसु बरखौ वानसु दं बर तंथंनाय आमाबाय नै ड्राग्स आमाबाय तंथंनाय बाइक जाय गुरमाबाय तंथंनाय किन्तु सय तंथंमुं तामो बरक साइमालिया ताबुंनि बररक सय तंथंमुं तो साइमालिया हबो बेबांनो चिन थानिनि खगजगै दङ मेनलि बियांति खगजाक गांके ताताल न्यूज फेक न्यूज जे फेक खबर ताताल फोरोंमुं चिनि बखरको दाजागै दं जाते जों चायानो सुनुसे चावनि वानसुक दंसु चामानोखो चायानि वानसुक दंसु जे सुग जिनिसनोखो नांमानि नि वानसुक दंसु जे नांमानि जिनिसनोखो जों उस वानसुक लिया एबा सिलिया नों वानसुक निदि सालब्रुम साल फाइक्यांके चिनि वानसुक ताम साल फाइक्यांके बाहायके राङा जिनाय बाहायके लेटेस्ट आइफोन फाइनि बाहायके तंथंनाय एबा ताइ आ तंथंमुंनो माननानि बागै संसारनि मानिखोनिनो पाइना बागै जों लोन रगनाव रां रथाय रखङै थाङो आवन दादि तांग जों तैबो कटर प्रब्लेम खलाय थाङो ताइ आ लोन न सोना बागै जों तैबो कष्ट माखायो चिनि लाइफ ताइ जरासे करे काइसे कतमा साइखनानो अमेरिकाव खरसा बरफनो सागाबो नों अ फ्रिज बायदि अ फ्रिज बायखांगा तामनाय जों चामुं रक खातिवि चाइमानाय नों फ्रेश के चाइमानाय गांगा बरफ संगा ताबु बां फ्रेश न सं दं जे दिन जे पाइ चाइ दं किन्तु जे फ्रिज पाइनि बरफ गांगे फ्रेश साइज मालिया ताम निगे तिनि फ्रेश पाइफानो खोना ताइसे बाजार थानान बिन जराकरि कारण बो आ फ्रिज पाइनि रां आजिना बागै बोताम माखलाय बो हाति खाइना जराकरि आउन बो फ्रेश मुस मासाया वाशिंग मेशिन रि सुनानि नैहाय बरफ पाइलेयो किन्तु ताम गांगे रि सुनानि
जरासो गरि खेबों थानि किन्तु बर वानसु ओ ताबो आन्ताय जरा फाइसिनाय बिकॉज आं आसंग मामु सुना नांलिया आं आसंग रि सुना नांलिया मेसिन से सुनाय किन्तु आ मेसिन न पाइना बगै नों रां आजिना बगै तै वाइसे कस्ट माखाय ऑफिस मा थाङो किन्तु इंथानि जरा करै नु करै আসলে ও তাতাল জিনিস চিন্তানি বিয়াংতি হাপাইকা वानसुबिनि बियाव संसार गोबां मा सालब्रुम जोंनो सिकक मांसे गोबां मा राजनीति दै हिन्दी गोबां मा दिगिति बिजनेस हिन्दी जोंनो खगनानि मांसे आमहाय मांसे जों अजर जों सिना नांनाय जों आसले जों तामो नांगौ बबो इम्पर्टेन्ट कु जोंनि नुखुंदे इम्पर्टेन्ट कु ना तामो इम्पर्टेन्ट आबरंनो जों जदिनो खेल नारगिया जों जदि आबरंनो सिया हंगांके जोंनि लांमासो खगजोबिदों गोबां मा बरक लांमा काहाम तंना बगै कस्त खायमां खायमां बुंनि लांमासो पाइथां लांमा काहाम तंना हनै कस्त खालायो सालब्रुम कस्त खालायतिरो किन्तु आ रां आजिते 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 लास्ट तामुं थांबो रुक मानजागो बिनि टेंशन बिनि बसाबो तै बचराय फुरु बतंना मन तरि तंना माले तरि थांगांके बिनि बसाबो आ बिजियो न बिजियो केनिके जरासो गरिखा सो सय सय खाकसां मत तंसि वानसुबिनि Sikok nini nogose, sikok nini punose, sikok nini internetose, nini langmose, nini wansuk nungose, sikok habjak. A sikok rona sengjori norna rinya, sengjori soike wansuna rinya ngake. Sini langma biang tangi sogine wansugine ki. Especially sini poitoro kemaitongu, sini kaham samung kanyan musung marok kerikya tahu tam ning ke tahun din kaham kanyan tangkangke. Nini saksa masa yang naik, awon bagai sing emon sistem o emon jagawo khyo kelaijak je sing asole sing basi simalia sing yoki simai yang itu sing musung bi yoki mia kaisa khini yok nani bagai te kaisa khyo sing kelai thang nan bai sing soi babe wan suna nang nai planning khanya nai chini laibo tam na bororok je jinis no chajago abo bebong ang nango akogya bo wan bagai important family the important somoy the important ani health the important jora the important जों मा वानसुनाय जों सहराव फायो गोबां मा कष्ट फायलेयो दं थसा थतंना हनै वानसु किन्तु उल्टा फायतेबो कष्ट माखै तेबो गोबां मा रां मा आजियो कष्ट फायो जरासो करे नों मोबाइल फोन काहाम पायानो किन्तु आ मोबाइल फोन नों आबनि रां न सुनानि बागै कष्ट एमन माखै नों आ मोबाइल फोन यूज खायन जरा करे निनि नुखनि बरबाय कक्षना जरा करे आमबाय वानसु बि सिकक एक्चुअली निनि नगसे Sikok actually nini bisnaose, sikok nini yagose. So nung bising sikok na nung baiki kaso na iba. Nung tangi yasik lingi matong, nung tangi yasik tension no matong, tangi yasik santi grito. Because sikok nini nogose. Asing hambay wansubi.